सिस्टारजों जोबोद रायज्लायनो गोसो जादों ओमफ्राय सिस्टारखौ आङो सासे जोंनि गामियाव फैनाय एक्ट्रिसखौसो आङो सानबाय थादोंमोन कनभिन्स जादों एखे नालाय औ ओमफ्रायो आङो नामखौ बुंलिया दा सिस्टारनि नामखौ आं जुलि ना आस्सा ओमफ्रायो दायो बेवहाय फैनानै मोसागोन नामा सिस्टार आस्सा औ ओमफ्राय गामिया अबेयाव सिस्टारना उदालगुरि सानजा उदालगुरि ना आस्सा दायो जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैनानै माबायदि मोनफैदों गोसोखौ ओमफ्राय माब्लाबानि समाव फैफेरबायमोन नामा माब्लाबाफोर फैफेरबायमोन नामा आस्सा गोजोननाय थाबाय आंनि मिडिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा टेंकिउ सिस्टार जोंना सिस्टारना दायो मोसानो प्रेक्टिस खालामगासिनो दङ बेवहाय जोंनि रायजो राजाफोरनो देखायनो थाखाय दा सिस्टारना प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरोना खुलुमबाय ओरै बहाय दङ आरोना गोजोननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना दा सिस्टारा एसे बिजियाव दं आरोना बेबायदिनो नै नानिमोन गोलै गोलै दङ आरोना ओमफ्राय नानिया मा गामिनि बरपेटा ना ओमफ्राय मोसागोन नामा गोजोननाय थाबाय नानि दा बेबायदिनो नानिमोना मोसागोन नामा मोसागोन आस्सा मोसाखांबाय ओमफ्राय मा गामि नानिमोना सिख्लाबादा नानिमोना नै बिराद गोबां दङ बेवहाय दायो जयै दंलायो आरोना ओमफ्राय ओरैजायबो सिस्टारमोन दङ सिस्टारा मोसाबाय नामा ना मोसायाखै मा गामिनिफ्राय आस्सा क'क्राझारनि ने नङा जेन'बा बेनिफ्राय नोंसोर फैबाय आस्सा गोजोननाय थाबाय नानिनिफ्राय मा नाम समायना बसुमतारी गोजोननाय थाबाय नानिनिसिम